खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां मुलुगाव सोमजिदों गोबां हादोरजों हादोर गिख्रंथाव दावहा थारैनो बे दावहाफोरा थामथि मुलुग दावहानि इसारा नामा बे बाथ्राखौ मख'नांगोन दि माखासे हादोरफोर जेरै भारत पाकिस्तान रासिया इउक्रेन आमेरिका पेलेस्टाइन इजराइल इराक इरान बायदि हादोरफोरनि गेजेराव गोबां समफोरावनो गिलुबालु दावहा सोमजिनायखौ नुनो मोनबोबाय थादों बेनि गेजेराव खायसे हादोरफ्राव धोरोमखौ लानानै दावहा सिमाखौ लानानै दावहा राजखान्थिखौ लानानै दावहा सोमजिबोदों जों मिथिगौदि रासिया आरो इउक्रेननि दावहा इजराइल आरो हामासनि दावहा आरो बावैसो जानानै थांबाय जोंनि भारत हादोर आरो पाकिस्ताननि गेजेराव गिलुबालु दावहा फिन दायो सोमजिदों थाइलेन्ड आरो कम्बोडियानि गेजेराव सिमाखौ लानानै दावराव दावसि आरो गिख्रंथाव थासारि बे दावराव दावसिनि फिथाइ महरै गोबां सुबुंफोरा बिबिसिनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला थाइलेन्ड आरो कम्बोडियानि बर्डाराव सा 32 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय गुबुन फारसे सा 130निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो गोबां रोजा रोजा सुबुंफोरा जायगा गारनानै गुबुनाव थाहैनांगौ जानानै फैदों मख'नो गोनां बाथ्रा दि बे गिख्रंथाव दावहाया थांनाय 24 जुलाइ खालारनिफ्राय जागायदों जेराव गंनैबो हादोरा गावजों गाव हिंसायारि दाङाबाजिखौ जागायनायनि दाय जाबसिनदों थाइलेन्डआ कम्बोडियाखौ गावनि सिमायाव ड्रन गाग्लोबनाय दाय होनाय जादों गुबुन फारसे कम्बोडियायाबो थाइ रौनिया गावनि ओनसोलाव हाबनानै आरो गुलि गावनानै मोनसे सिगांनि गोरोबथाखौ सिमफायदों होननानै दाबि खालामदों नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिजेपिनि मोनसे गेदेर खहा क'क्राझार जिल्लानि बारग' बिजेपिनि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ बिजेपि नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबबाय मैया बाक्सा जिल्लानि बरका करियादआव खुंनाय बिपिएफनि 90थि मिरु मावफुं मेलाव शिबनाथ ब्रह्मआ बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव हाबो आरो मोनसे समनि एबसुनि गोख्रों दैदेनगिरि 2001 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिम गहपुर हालामनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बिहोमा होबोनाय बुद्धिराम बसुमतारियाबो मैया बरमायाव खुंफुंजानाय बिपिएफनि 90थि CWCनि मावफुं मेलनि गेजेरजों बिपिएफ दोलोआव जइनिं जायो थामथि खौराङाव दङ मैया 26थि कारगिल देरहानाय सान 1999 मायथाइयाव कारगिल दावहायाव गावसोरनि जिउखौ बावसोमनाय गिनो रोङै रौनियाफोरखौ मान बावनो थाखाय बिजेपि हान्जाया रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव गिदिर हान्जा सुरनाय हाबाफारि लादों बेबादिनो सिलचराव बिजेपि दोलोआ मोनाबिलियाव काछार जिल्ला बिजेपिनि नाजानायाव इटकलायाव थानाय दोलोनि मावख'निफ्राय मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे रेलियाव रायजोनि साथाम मन्थ्रिफोर जयन्त मल्ल बरुवा कौशिक रय कृष्णेन्दु पलजों लोगोसे रविन्द्र राजु बारग' एमपि राजदीप रय आरो काछारनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन बे समाव मुसलपुरावनो भारतीय जनता पार्टीनि बाक्सा जिल्ला कमिटिनि बानजायनायावबो मोनसे जर'खा रेलिबो खुंनाय जादोंमोन बाहागो लागिरिफ्रा गावसोरनि गारांजों मुसलपुरनि अख्रांखौ आबुं खालामनानै साहसि रौनियाफोरखौ गोलाव जिउ हो भारतारि रौनिया हान्जाखौ गोलाव जिउ थानो हो भारतारि बिमानि देरहासारनाय बन्दे मातरम बायदि स्ल'गान होदोंमोन बिथांमोना बेबादिनो गोदानै दाजानाय रौनिया आयेन आफादनि बियाबनि बरपुला हाटआवबो कारगिल देरहानाय फोरबोखौ फालिनाय जादों बे फोरबोखौ बिजेपिनि नर्थ कामरुप इउथ फ्रन्टनि नाजानायाव फालिनाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव रौनिया बियाबनि एमएलए भवेश कलिता किसान मार्चनि लेङाइ आफादगिरि निबारन लाहाकर आरो बिजेपिनि कामरुप जिल्लानि आफादगिरि भास्कर दास बिथांमोना बाहागो लादोंमोन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गावसोरनि आफादारि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय सान-हर हाबा मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों अकिल गगैनि दैदेननाय रायजल दलाबो दोलोनि खामानिखौ गोख्रोङै मावगासिनो दं सनिबारखालि एबा मैया रायजल दलनि आफादगिरि आरो शिबसागर बियाबनि आयेन दागिरि अकिल गगैनि नुजाथिनायाव परबतजरा बिधानसभा बियाबनि देबितालाव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जादों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै अकिल गगैआ बिजेपिनि कंग्रेस इउपिपिएल आरो बिपिएफजों लोगोसे गासैबो दोलोफोरखौ गोख्रोङै सोंखारिदों अकिल गगैखौ उजनि आसामनि दैदेनगिरि बुंग्रा बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बुंनाय बिबुंथिनि सायाव बिथाङा फिननाय होननानै बुंदों दि रायजल दला बिटिसिआव हाबनाय लोगो लोगो इउपिपिएल आरो बिपिएफआ मोन्नैबो सोमावग्लुंदों आरो दुंहाव जादों
पर्बतजरानि थागिबि बर' सुबुंफोरखौ लानानै आदानि ग्रुपनो सोरखारा होनाय हानि सोमोन्दै अकिल गगैआ बुंदों दि जाय सानखालि सोरखारा बर' सुबुंफोरनि हायाव दखल खालामगोन बै सानखालि प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बिग्रायखांनायखौ फोसावगोन। जुदि आदानि हान्जानो बर' सुबुंफोरनि खस्थ'जों आरजिनाय हानि मोनसे बाहागो होनाय जायो अब्ला प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्माया बेनि दायनिगिरि जागोन ना बिथाङा फोरमायथियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया BKWSC आरो कार्बि आंलं जिल्ला एबसु आरो BPC खौ लानानै गुवाहाटीआव थानाय हटेल बारगभ ग्रेन्डआव मोनसे सावराय जथुमा खुंदों। मिरु एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननायाव BKWSC नि गामि नटिफिकेसन समस्ति दानाय मिशन बसुन्धरा 1.0, 1.2, 1.3 फरेस्ट ड्रिलार एक्ट 2006 बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंना सुस्रांनाय समाजारि थासारि आरो कार्बि आंलं जिल्लानि ST हिल एबा हाजोआरि मोनथाय आयदाफोरखौ बिथा खालामनानै मैयानि बे सावराय जथुमखौ खुंनाय जादोंमोन। सावराय जथुमाव BKWSC आरो कार्बि आंलं जिल्लानि गं 14 जिल्ला एबसुनि बिबानगिरिफ्रा मैखोमै बाहागो लानायजों लोगोसे BPCनि गाहाय लिंथुमगिरि शिवराम बसुमतारी, लोगो गाहाय लिंथुमगिरि नीलेश्वर ब्रह्मजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। खाम्फा बरगयारिया गाव जेननायनि उनावसो खौसेथिनि बाथ्राखौ सानदों, नाथाय जों जुजिलायनायनि सिगांनो खौसेथिनि खोथा इउपिपिएलजों सावरायदोंमोन। बे खोथाखौनो प्रमद बर' बिथाङा मोजाङैनो मिथिगौ। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी आरो बिथाङा बुंबावदों प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिजों खौसे जानायनि खोथा साननो हाया। बेखौ आं मोजाङैनो मोनथिगौ, मानोना जोबथेसालिनिफ्राय फैनाय लोगो लोगो खौसेथिनि बाथ्रा लाना आं इउपिपिएलनि EM आरो MLA बिथांमोनजों रायज्लायग्रोनाया आंनो फैगौ 27 खालार एबा दिनै जानो गोनां बेरगाव ब्लक BPFनि गेदेर जयनिं हाबाफारियाव लता लाक्राया आलासि महरै बाहागो लागोन। जोंनि जयनिं हाबाफारिया दायो जुरिजेनदोंसो आरो बांसिनै जयेन जागोन। आगस्तनिफ्राय लानानै सेप्तेम्बरसिम गोबां लोब लोब सुबुंफोरा जयेन जागोन BPF दोलोआव आरो ओरैबायदि जयेन जागोन, बे जयनिंखौ नुनानै गिदिर गिदिर नेताफोराबो इउपिपिएल आरो PGPनि नेताफोराबो साननानै नायगोमागोन। रां गैया, सरकार गैयाब्लाबो मोनफ्रोमबो BPFआव श्रीरामपुरनिफ्राय लानानै BTRआव गोदानै हाबनाय गामि बिश्वनाथ आरो सनितपुरनि बेसिमबो जयनिं जानाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। फिन आरोबाव BTR सोरखारनि गोख्रों खामानि मावनायाव आरोबाव हानि फोरमान बिलाइ गथायदों। हा गैजायै रायजो राजाफोरनो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा गोबां सम सिगांनिफ्रायनो BTRनि गुबुन गुबुन बियाब एबा ओनसोलफोराव हानि फोरमानलाइ गथायनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो थांनाय सानसे सिगांबो 14 नं चिरांदुवार बियाबनि कंग्रिंआव EM रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव दैसुंगुरि ग्राम सभा आरो हान्थुपारा ग्राम सभानि दरनै ग्राम सभानि सिङाव थानाय गामिफोरनि सा 200निबो बांसिन रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायो। थांनाय सानसे सिगांनि जालांनाय हाबाफारियावनो बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, MLA निर्मल कुमार ब्रह्म, DFO कुनज बसुमतारी, रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसम मानिक मुसाहारि, कंग्रिं रेन्जनि रेन्जार करेन बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। थारैनो BTC ओनसोलावबो सानसे एभिक्सन खालाममारगोन नामा? थारैनो BTC ओनसोलावबो रायजो जानाय माइनरिटि हारिफोरनि सायाव एभिक्सन खालाममारगोन नामा? ट्राइबेल सुबुंफोरनि सायावबो एभिक्सन खालामगोन नामा? बेफोर सोंथिया BTCनि माखासे सुबुंफोरनि गेजेराव फैदों। मख'नो गोनांदि दासान्दि आसामनि दाब दाब जिल्लायाव एभिक्सन खालामनायखौ नायोब्ला एभिक्सन खालामजानाय सुबुंफोरा बांसिनानो आयेन बेरेखायै हा दखल खालामग्रा, गुबुन हा थाखानायनिब्लाबो आयेन बेरेखायै सोरखारनि हाखौ दखल खालामनानै आबाद मावहैग्रा, जेराव बैसोरबादि सुबुंफोरखौ सोरखारा एभिक्सन खालामगासिनो आरो खायसेफोरा बांलादेशीबो। नाथाय बेनि गेजेराव दायो ट्राइबेल हारिफोरनि गेजेरावबो थारैनो एभिक्सन खालाममारगोन नामा उननि समफोराव? बुंनो थाङोब्ला ट्राइबेल सुबुंफोरा आसामनि हारिसा, गावनि आंगो राव हारिमु आरो आसामनि थागिबिखा, जाय जेराव थायो। दिनैनि दिनाव माइनरिटि हारिफोरनि हाखौ एभिक्सन खालामोब्लाबो ट्राइबेलफोरनि हाखौ एभिक्सन खालामनो मोना। बे समाव BPFनि माखासे सोद्रोमाफोरा 2025 मायथाइयाव जुदि इउपिपिएल सोरखारा फिन फैबावब्ला सोरखाराव BTCआव एभिक्सन खालामगोना रोखा। बेयाव सोरबा माइनरिटि सोरबा ट्राइबेलब्लाबो बारग'नाय नङा।
दा 2 दाननि थाखायल'सो दोनथ'नाय जादों होनना बुंदों डक्टर राजुल करीमा। शुक्रबारखालि जरहाटनि चौधुरबिथायाव फरायसा लांखारनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंमोन। मोनसे फोरोंनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव न'आव फैफिनबाय थानाय समावनो राजदीप कलिता मुंनि सासे 15 बोसोर बैसोनि फरायसाखौ 4 सिनाय मोनै सेंग्राफोरा खावनो नाजादोंमोन। दुथांफोरा जरहाट बलमंगल विद्यालयनि 10 थाखोनि फरायसा राजदीप कलिताखौ मटरसाइकेलाव लांनो नाजादोंमोन, नाथाय जायगानि सुबुंफोरा नुनानै बिथांखौ रैखा खालामदोंमोन। बेनि अनगायै जायगानि सुबुंफोरा दुथांफोरनि मटरसाइकेलखौबो होबथानायनि थाखाय जाफुंसार जानो हायो आरो फरायसाखौ रैखा खालामो। मख'जाथावदि फरायसाया अनलाइन गेम गेलेनायनि थाखाय 500 रां होनो सानथांखि खालामनानै इनस्टाग्रामनि गेजेरजों सानै लाइमोनफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन। राजदीपआ बुंदोंमोन दि बियो गिबियाव 100 रां आरो 400 रां होगोन। बेनि उनाव सानैबो सेंग्राया गावसोरनि मटरसाइकेलजों फरायसाखौ लांनो सानदोंमोन। बेनि उनाव फरायसाया सानै सेंग्राखौ हामिद आरो जयदास होनना सिनायथि मोनदों। सानै सेंग्रानि बेरेखायै जरहाट सदर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादों। चिराङाव फिन आरोबाव मोसानि हारा बेगें बोखांनो मोनदों। थांनाय माखासे सान सिगां चिरांनि पानबारि रेन्जनि बेंखनाव थानाय मानास माहारियारि हाग्रामायाव माथाम मैदेर बोखांनो मोननायनि उनाव फिन आरोबाव हाग्रानि जिब-जुनार आरो मोसानि हारा बेगें बोखांनो मोननाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया फोरमान खालामदों दि मानास माहारियारि हाग्रामायाव दिनैसिमबो सिखारिफोरा खालामो मैहुर। जिल्लानि बिजनी पानबारि थानानि सिङाव थानाय 4 नं दैलंजारनिफ्राय सासे मैहुर खालामग्राजों लोगोसे मोसानि हारा बेगें आरो जिब-जुनारनि हारा बेगेंफोरखौ बोखांनो मोननाय जादों। पुलिसआ मोनसे आन्दोयै सिग्रोमनायाव सासे सुबुंजों लोगोसे हाग्रानि मोसानि हारा बेगेंखौ बोखांनो हायो। हमजानाय मैहुर खालामग्रा सुबुंखौ 4 नं दैलंजारनि हमजानाय फालांगिरिनि आखाइनिफ्राय गंसे मटरसाइकेल आरो गंसे मबाइल फनबो जब्द खालामनो हादोंमोन। हमजानाय फालांगिरिखौ पानबारि पुलिसआ गावसोरनि आवथायाव लाङो आरो नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।